शासन खालामनायनि गेजेराव दिनै नैबे लामाफ्रा दिनै स्कुल कलेजफ्रा बाउन्डारिफ्रा दिनै मोनसेबो मोजां नङा। दिनै बे थासारिखौ दिनै जोङो गोबाव समनि उनाव नुफैफिननानै जों दुखु मोनदों। बेनिखायनो मोनसे आसा आरो मोनसे मिजिं दिनै जों बुंलांदों बिथांमोननि सिगाङाव बे केम्पेइननि गेजेरजों जे एपिबि पलिटिकेल हान्जाया जुदि सरकाराव जुदि बिथांमोननि दैदेननाय गेजेरजों बिथांमोननि मददनि गेजेरजों जुदि एपिबि पलिटिकेल हान्जाया पटेन चिराङाव जुदि सरकार केन्डिडेटआ जुदि देरहानो हायोबा बा एपिबि सरकाराव फैनो हायोब्ला जोङो बे जोंनि सा ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा भिक्टिमाइज फेमिलिफोरनि थाखाय जों एपिबिआ मोजां खामानि मावलांगोन। रायजो राजा थानानै जोङो जेसेबांनाखि समस्या दङ बेखौ जोङो मदद होलांगोन। बेखिनिखौ दिनै नैबे बनगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै जुदि मिथिङाव नुजानाय बिथांमोननिसिम दिनै जोङो बे खोथाखौ होबाय आरो जोंबो नुखानाय हिसाबै जोङो बेखौनो मिजिंथिदों फैगौ समावहाय बिटिसि इलेक्सनावहाय जाय पटेन चिराङाव केन्डिडेट जागोन सरकार फैयोब्ला जों 100% बाव मदद होगोन। मोनसे कुइसन सार सिपिआरनि बर्तमान इएम रन्जित कुमार बसुमतारी बिथाङा सासे एक्स एनडिपि बिथाङा दिनैनि थासारिया बे एपिबि गोदानै दाजानाय बे आफादखौहाय जुदि दिनै फेक्टर नङाबा मोनसेबो दिनै देरहानो हाया। जुदि बे बाथ्राखौ बुंनाया खारना मा जुदि जेबो फेक्टर नङाब्ला जुदि देरहायाबा जुदि नुयोब्ला बिथाङा दिनै थासारिया बे बाथ्राखौ बा एपिबिनि बाथ्राखौ ससियेल मिडियायाव लाबोनांगौनि प्रयोजनानो गैया। मानो होनोबा दिनै बिथाङा जुदि बे एपिबिखौ दिनै थासारियाव रायजो राजाखौ बेसेबां बजबदों दिनै बिटिसिआव जेसेबांनाखि हारि हारिसाफोर दङ बिथांमोना दिनै लोब एपिबिआव जयेन जादों। दिनै बे बुस्थुखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों जिखिनि नुनाय बेखिनिखौ दिनै नुनानै दिनै बिथाङा गिनानैसो बे ससियेल मिडियायाव दिनै एपिपिएलनि जानानै जाहाथे नेक्स्टआवहाय एपिबिआव जाहाथे रायजो राजा थाङा रायजो राजा सापर्ट खालामा बे बुस्थुखौ नुनानैसो दिनै थारिखआव दिनै गिनानै जुदि बुंदों। जुदि एपिबिखौ गियामोनब्ला दिनै थासारियाव बिथाङा मानो एपिबिनि बाथ्राखौ बे मानो सासेबो देरहाया आरो रायजो राजा मदद खालामा बे बाथ्राखौ मानो बुंदों? खारना बेनो एपिबिनि सायाव बिथाङा जथेस्थ गिनाय दङ। गिनाय थानायखायनो दिनै थारिखआव एपिबिखौ मोनफ्रोमबो समाव दिनै बिथाङा ससियेल मिडियायाव बार बुंबाय थादों जे थांनाय 1.5 मासनि सिगां आइदै बारनानैबो निसिमायावबो दिनै बिथांमोना मोनसे एक्सएनडिबिनि प्रग्राम लादोंमोन। बेयावबो गबिन्द बसुमतारी आरो बिथांनि दैदेननाय बे मिटिङावबो जोबजासे एपिबिखौनो दिनै रायनानै फोजोबलांदों। जुदि एपिबिखौ जुदि गिनाय गैयाब्ला डाउट गैयाब्ला जुदि मा होनो गिनाय गैयाब्ला दिनै बिथाङा बे एपिबिखौ बे मिटिं मोनसेयाव फोजोबनांगौ प्रयोजन गैयामोन। बिथाङा जथेस्थ गिनाय दं। बेनिखायनो दिनै थारिखआव रायजो राजाफोरखौ एपिबिजों मदद होजानो गिनानै दिनै बेवहाय सासेबो देरहाया सरकार फैनो हाया बेखिनि बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंदों। बिटिसिआव दानि नैबे गोदानै दाजानाय बर' हारिनि गेजेराव थार्ड पलिटिकेल हान्जा बे एपिबिआ बा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ बे हान्जाया दिनै गोदान। दिनै जोङो रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ बे रायजो राजाया जोंखौहाय नांगौबा जों मदद खालामगोन देरहानायखौ सापर्ट खालामगोन आरो जों सरकाराव फैगोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ। बेनिखायनो दिनै थासारियाव मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठिया जोंखौ बोजबना लादों। नोंथांमोना ससियेल मिडिया नुबाय थादों आरो दिनै जोंनि माखासे इउनाइटेड फराम एक्सएनडिबिनि दैदेननाय बा दाजाना होजानाय नैबे अल्टारनेटिभ पार्टिया दिनै मोनफ्रोमबो बिटिसिनि सिङाव दिनैहाय ब्लक आरो प्राइमारि आरो बुथ कमिटि आरो जिल्ला दायै दिनै बे खामानि मावदों। आरो बेजों लोगोसे जोंहा पलिसि मेकिं मोनसे टिम दङ पिएमबि बडि दिनै बेनि गेजेरजों जों माखासे जोंनि बिटिसिआव माबायदि जों देरहालांगोन बेसेबां जों केन्डिडेटआव जोङो उइनार जागोन बिटिसिखौ जों माबोरै सालायगोन बेफोरनि जों टाइम टु टाइम जों सावरायबाय थानाय जादों। दिनैबो जोंहा बेखौनो जोङो दैदेनलांनांगौ थाखाय दिनै एक्सएनडिबिनि फरामा जोंहा बिजनियाव मिटिं दङ 2टानिफ्राय जागोन। दा बे गासैबो स्ट्रेटेजि पलिसिखौ जोङो दिनै बे एपिबि देरहानायनि थाखाय जों खामानि मावदों। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बिटिसि हालामाव थानाय रायजो राजाफ्रा एपिबिखौ सापर्ट खालामगोन आरो एपिबिआ देरहागोन बेखौ जोंहा मोनसे बिसास दं आरो फोथायनाय दङ एक्सएनडिबिनि। मानो होनोब्ला जोंहा बे एक्सएनडिबिआ दिनैहाय जोंनि माखासे फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा दिनै सिबिआइ केस नांनानै दिनैहाय सेन्ट्रेल जेलाव दिनैसिमबो दं आरो बेजों लोगोसे 7 दंफायो आरो एनआइनि केसफ्रा दिनैसिमबो सल्भ जाजोबाखै जेलावनो दंबावो माखासेया। आरो दिनैनि थासारियाव जोंनि हा हुनिफ्राय समस्या लानानै गासैबो रिहेबिलिटेसन लानानै एक्सिडेन्टनिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै जोंनि हारि जाथिनि गेजेराव जेसेबां समस्याफोर दं बेनिफ्राय देरसिन बेफोरखौ मावनांगौनि थाखाय जिहेतु दिनै बिपिएफखौबो दिनै गोबां रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनबाय आरो इउपिपिएलखौबो दिनै थासारियावहाय खुगाजोंनो दिनै मावो नाथाय आखाइजों मावाखै बेबायदि बुस्थुखौ दिनै रायजो राजाया मिथिनानै दिनै जोंनि गेजेराव
थार्ड पलिटिकेल हान्जा नांगौ होननानै दिनै रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामनायलाय बेखौ निटफराम एक्सएनडिबि जन्म होनानै थांनाय एप्रिलनि 2 थारिखआव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबरिदियाव बे आफादखौ जों दाना लादों। बे दाखांनायनि उननिफ्राय दिनै 3 मासनि गेजेरावनो दिनै एपिबिआ सारा आसामाव सारा बिटिसि हालामाव दिनै बे मोनसे ससियेल मिडियायाव दिनै मोनसे गोबां रायजो राजाजों बोजबजानाय बे मोनसे जों सिनारिखौ जों